घोष, गौरवाभिषेक राय, बिजनी टाउन, जम्मा बसुमतारी, घटनापारा, जाफुंसारबाय जों हाबनायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनबाय आरो हाग्रामा सारखौबो जों साबायखर होनाय जाबाय मावफुंनायनि थाखाय होगोन होननानै होमारबाय दिनै मोनमारबाय दिनै आरो चेकल' नङा चेकजों लोगोसे आरो एकाउन्टआवबो हाबनाय जाबाय बेनि थाखाय जों सारखौ गोजोननाय होबाय आरो हामबाय एकाउन्टआव हाबबाय फैसाया हाबबाय 10था बेसेबां जागोनथाय 20 नामा हाबदों दे जाबाय दे खुब मोजां माने जोङो बिपिएफ जोनोम जानायनि लगे लगे आंनो दंखायो दा बेखायनो आं माने थैजासिम नागाराखै बे पार्टिखौ बिपिएफखौ मोजां मोननायनि थाखायनो खारन बिथांनि थाखायनो बहुद गामियारि गावलिया ओनसोलाव माने माबा जाबाय आरामनो डेभेलप दा जोंनि हरैबो दा माबा लामा जागासिनो दं सुबाइजारनिफ्राय बलाम माबानिफ्राय बर' बाजारनिफ्राय एखेबारे माबासिम भबानिपुरसिम दा बेनिफ्राय आं माने आइडिएस माबानि सिनियर सिटिजेनशिप অনুভৱ কি ক'ব বহুত ভাল লাগিছে চাৰিজনে কৈছিল কথা দিছিল ছাৰে ৰাখিছে তো ছাৰলৈ আমাৰ অশেষ ধন্যবাদ থাকিল এইটো বিপ্লৱ সরকার আগৰ পৰাই আমি কৰি আছে এইটো জন্মৰ পৰাই কৰি আছে আমি বিৰাট ভাল পাওঁ 10,000 টাকা দি ভাল লাগছে আর কি কম মোক ভাল লাগছে বিপ্লৱ সরকারটা আমার আরো দিয়ে থাকবা লাগে এইটো আমি সহযোগিতা কৰিম আমাৰ এইটো गोसोआवथ' गोजोननाय मोनदों सानो निस्सय माबा मोनसे उनाव माबा मोनसे खालामलांनो हासिगोन बेजों आं सानो हाग्रामा महिलारि सारनिसिम थेंक इउ होननायखौ थाबाय हामबायनायखौ थाबाय